खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय। नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोरखौ। नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफोरानो जादों सेथियाव फिन आरोबाव हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांखा आइजोआ सासे गुबुन हारिनि सेंग्राजों खारदों होनना खौरां मोननाय जादों। मुस्लिम सेंग्रानि मोजां मोनफ्लानायनि जेयाव फिन सासे बर' आइजो। गहपुर हालामनि सिङाव थानाय 2 नं रंपुर गामिनि थागिबि मंगलसिं ब्रह्मनि बिसि रहेला ब्रह्मखौ सासे मुस्लिम सेंग्राया मोजां बाथ्रा बुंना मोजां मोनफ्लानाय बायदि खालामनानै लाना खारदों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला थांनाय 14 जुन सुनिबारखालि सयदुवार कलेजाव फिसाजोनि एडमिसन लानो होननानै ओंखारलांदोंमोन आरो बे खाबुखौनो लानानै खारदों होनना फोरमायथिदों नखरनि सुबुंफोरा। नागिरसेयावबो मोनैयाव गहपुर पुलिस थानायाव लाभ जिहाद केस होबाय होननानै फोरमायदों, जेराव रहेला ब्रह्मखौ न'आव फैफिननो खावलायहरदों नखरनि फिसाजो फिसाज्ला फिसाय आरो नखरनि बाय बाहागि गामिनि रायजो राजाफोरा। लेफ्टेनेन्ट कर्नेल दीपिका चौहान बिथाङा दुखुनि मोदैजों गावनि आंगो फिसाय लेफ्टेनेन्ट कर्नेल राजबीर सिं चौहाननि गोथै देहाखौ जोबथा बिदाय होबाय। मख'नो गोनांदि राजबीर सिं चौहानआ उत्तराखन्डनि केदारनाथआव थांनाय 15 जुनाव हेलिकप्टार जाब्रबथायाव जिउ गोमादोंमोन। बे गिख्रंथाव आरो दुखुनांथाव जाथायाव लेफ्टेनेन्ट कर्नेल राजबीर सिंहजों लोगोसे गासै 7 सुबुंनि जिउआ खहा जादोंमोन। भारत हादोरनि बिहाराव सारन्थाइ गावनायनि जाउनाव 24 घन्टायाव 14 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बायदिब्ला बिहारनि मोनब्रै जिल्लायाव गोबारै अखा सारन्थाइ गावनायनि जाउनाव 14 सुबुंफोरनि जिउआ दुखुनांथावै जोबो। बिहारनि बक्सराव 4 आरो पश्चिम चम्पारण आरो कटिहाराव 6 आरो भगलपुर जिल्लायाव 2 सुबुंनि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। दिनै फुंबिलियाव रबिराम नार्जारिया ट्रेक्टरनि जाब्रबथायाव हरखाबै जिउ गोमादों होनना खौरां मोननाय जादों। दैज्लां बोथोरनि गायनाय फुनाय दिन एबा सम, बेखौ नोजोर बोनानै रबिराम नार्जारिया ट्रेक्टरजों दुब्लियाव हाल एवनो थांदोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला रबिराम नार्जारिया ट्रेक्टरजों गार्डेनपुर गामियाव हाल एवना न' फारसे फैबाय थानाय समावनो बे जाथाया जादों होनना मिथिनो मोनदों। रबिराम नार्जारिया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गुरुपेला पुलिस आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय कानपुरा गामिनि थागिबि सुबुंमोन होनना मिथिनो मोनदों। एयार इन्डियानि बिरखंआव फिन आरोबाव जेंना नुजाथिदों। खुनुरोखोमै जिउ खहा जादों 180 दावबायारि आरो 14 क्रू मेम्बारफोर। सेन फ्रान्सिस्क'निफ्राय मुम्बाइआव फैनाय एयार इन्डियानि बिरखंनि इन्जिनआ हरखाबै गाज्रि जादोंमोन होनना खौरां मोननाय जादों। जाउनाव दावबायारिफोरखौ कलकाता बिरखं गाथोनाव बोख्लायनो गोनां जादों होनना मिथिनो मोनदों। बोहैथि दाननि फैगौ 22 खालार रबिबारखालि हादोरारि खोलोबनि सावगारि आखिनाय बादायलायनो खुंनो साखाफारा जादों। बाक्सा जिल्ला सिंनि सिजौ एकाडेमि, सिमलानि मडार्न आर्ट एकाडेमिनि बानजायनायाव आनजाद खुंनाय जागोन होनना मिथिनो मोनदों। सावगारि आखिनाय बादायलायनो गोसो गुदुं बिजाथिफोरा रेजिस्ट्रेसननि थाखाय सानस्रि ब्रह्म मुसाहारिजों जगाजग खालामनो हागोन होनना खौरां मोननाय जादों। ग्रीन बड'लेण्ड मिशन बायदियै एबसुआ 2 लाख बिफां फुलि गायनाय थांखिजों सिडली चिरां दख'रा एबसु लोगोसे क्लाबनि बानजायनायाव थांनाय मैया खोला गेन्देरगाव आरो गेन्देरगाव बे मोननै गामियाव फुलि गायनाय हाबाफारि लादों। बिफां फुलिखौ गायजेनदों सिडली चिरां दख'रा एबसुनि आफादगिरि दानसोरां
बसुमतारी बिथाङा। हाबाफारियाव चिरां जिल्ला एबसुनि थुनलाइ नेहाथारि असला औवारि दखरा आफादनि गाहाय नेहाथारि देरहासार दैमारि बिथांमोना बाहागो लादोंमोन। दिनै सानसेनि रादाब फरायथिनाया एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।